তাবুক संजोदनो पालखे खरान बाक्साके होलायनाय जे आगुनि थांनाय सिरि गाजे बेटार दिनार फायनाय जतनो आं कयनाय खरान बाक्साके सिरि खरान तिसालायनाय दिनि इ खुमलुंग खाओ जे हाथियाव दंनाय जे बसकें आजौदा दंनाय सुंदर खरान तिसानाय नर बसुमाय बाक्सा खरान तिसानि आं खुमलुंग सामनि हंगे जों जतन होलायने जों जतने फायनायनि जों बाक्साके खरान तिसालायनो खुमलुंग सामनि खुमलुंग सामनि त्रिपुरा हाट सामनि त्रिपुरा हाट सामनि हाय खुमलुंग सामनि खुमलुंग सामनि बीजेपीनो जे गासुनाय बीजेपीनो जे गासुनाय हामबाय।